Hello लोगोफोर welcome back to संसार दैमा new another vlog so लोगोफोर दिनैहाय आंनि गोबाय गिजि देरायाव आंनि गोसो सिंनिफ्राय बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर थ' दिनै आङो लोगोफोर एम्फौनो एसे बिलाइ होनो नागिरदों एम्फौखौ एसे दिन्थिनो नागिरदों आरो आं एम्फौ फिसिनायखौहाय ओमफ्राय फुंनि समाव आइनि खामानि आरोना एम्फौ माबा खालामनाया ओमफ्राय बिनि उनाव आंनि दायित्व आरोना लोगोफोरथ' नायलांबाय थादो जायफ्रा मोजां मोनो बिथांमोना लोगोसे चेनेलाव आंनि गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो नै लोगोफोर एम्फौआ बिमा जाबाय आरोना दायो बिलाइ होसिगोन नै ओमफ्राय दानिथ' आंथ' दांखायाखैनो लोगोफोर बिलाइ होनाय समावल' एसे होना होयो ओमफ्राय आइयानो सेस हाजिरायाव थांनानै फैनानै फुङावनो बिलाइ खाना लायो ओमफ्राय बिलाइखौ होनो सोलाबबा होसिगोन होनो सोलाबाबा आं होयो आरोना लोगोफोर नै बिराद गिदिर जादों दे लोगोफोर बिराद मोजां जादों एम्फौआ बिमा जाबाय मोनसिगोन ओमफ्राय नै बेयाव खोबना दोनदो आरोना गोजां बोथोराव जिहेतु बिराद गुसु नालाय बेखायनो बिराद जोथोन लानांगौ जायो आरोना नै गोथां कालारनिबो जादों आरो एबार बिराद मोजां ओमफ्राय बेवहाय एसे लोमजादों दे लोगोफोर नैबे दद्र थादोंना बेफोर गासिबो लोमजादों नै गोथांफोरा बिराद साइज नुयो गोथांखौहाय नै बिराद गोथां जादों आरोना एबार फिथोबा गोजा जागोन आरो मुगा कालारनि उपाय गैया लोगोफोर गाम्बारि बिलाइखौ एसेबाबो होथ'ना थांनांदो आरोना जायानो नै गाम्बारि बिलाइखौ जेरै होदों बिदिनो थायो मासे मानैया जायो आरोना लोगोफोर जोंहानि आखायाव माने गाम्बारि बिलाइफोरखौ बारा जानो नागिरा आरो आइनि आखायावबाबो आंनियावबाबो ओमफ्राय थासुमलिफोरखौबो जानो नागिरा अनलि पियर इन्दिल' जानो नागिरदों एम्फौफोरा दामि गोजाथार लोगोफोर जोंहाना नुदोंना नै ओमफ्राय बेयो जोबगौ मानि आरो नैबे फिसाया ओंखारलायगोन आरोना दा जिहेतु बिदै दैबाय थादोंना बेफोरो ओंखारलायसिगोन आरो लोगोफोर बेनो जोंनि आबाद आरोना लोगोफोर नुनायाव एसे खम नुदों बेखौहाय ओमफ्राय बिराद माबा आरो बुरजा बियो बिलाइखौ होनोसै दायो मुथा खानानै आङो दहाय एसे दिन्थिखांनानै बिलाइ गैयामोन नालाय आं बिलाइखौ मुथा खानानै होबाय आरो ओमफ्राय जोंहा आइया थुरि हानो थांदों दाउ गन्द्रा बानायनो नागिरदों ओमफ्राय आं एम्फौखौ जोथोन लानो थाखाय नै मा होनो हाजिरा थांबाय थादोंमोन दे आइया दाखालि सान्दि ओमफ्राय सानसे हाजिरा थाङो साननै बिदि न'आव एफा सोलाबा न'आव हानानै लायो आरोना नै लोगोफोर बेफोरनो जोंनि हारिमु आरोना आंखौ मानसिफोरा खायफाया बुङो ओरैनो बेकार थायो मा खालामनानै थायो नों न'आव बेफोरबायदि आंखौ गोबाङानो आंखौ कुइसन खालामबाय थायो थ' आङो दिनै नोंथांमोननो एसे आङो आंनि बागै एसे शेयार खालामना होनोसै आरोना मैगं थाइगं गायनायजों लोगोसे आं ओरैनो न'आव जानो आन्था कबिफोर 100टाफोर जागोन नामाथाय बान्दा कबि गायदों आरो ओमफ्राय बिलाहि फानलु आं बेफोरखौ दिन्थिथ'वा इफोरखौ एक्सट्रा आङो भिडिअ लाबोगोन आरो दा बारा देरथ'वाखै कबि गायनाया ओमफ्राय नै लोगोफोर बिराद बुरजा दङ दे बेयाव एसे खम नुबाय बिलाइखौ जास्ट होदोंसो नालाय आं भिडिअ लाबाय थानो सोलाबासै दे लोगोफोर मा होनो भिडिअ लाना होग्राबो रावबो गैया नालाय हारसिंसो नै खोबना दोननोसै आरो न'आनो जा लेथ्रा लोगोफोर नुदोंना नै ओमफ्राय मुस्रिजों खोबना दोननोसै मुस्रिजों खोबना दोनबाथाय गुदुं जायो आरोना लोगोफोर गुदुं जानानै बिसोरो जाबाय थागोन गोजां बोथोराव जिहेतु बिसोरनो बिराद गुदुं नांगौ जायो आं बेखौ खोबना दोननानै दायो आङो बेलेग खामानि नांनोसै आरोना नै आखाइ फारसेजों आङो खोबनो ट्राइ खालामदों खिन्थु हायावसो गोलैबाय थादों आरोना बिराद जोथोन लानांगौ जायो दे लोगोफोर एम्फौ गोजां बोथोराव एसेल' खस्थ' नङा दे लोगोफोर बिराद खस्थ' खालामनांगौ जायो ओमफ्राय बिलाइखौथ' ओरैबादि गोजानाव खर'आव रुजुनानै लाबोनांगौ जायो आंबो लाबोयो आरोना लोगोफोर खर'आव रुजुन लोगोफोर नुदोंना बेबादि खोबनानै दोनबाय आरोना जाय एम्फौ जानो गोसो
फैदो लोगोफोर जोंनाव फैबानो मोनजागोन आरो ना लोगोफोर फैबानो मोनजाखागोन नामा नुदोंना नै लोगोफोर दिनै एम्फौ मोनदों आरो ना नै हमदों आङो मबाइलाव एसे फिसा नुदों दे खिन्थु बिराद गेदेर आरो ना नै लोगोफोर बेखौ बुङो अजा बुङो दे लोगोफोर माथाम बियो आयु जिपिल' मिलौ मोनजोब्बाय माथाम बियो बेखौ बुङो अजा दे लोगोफोर आं रिपिट बुंफिनबाय बेखौहाय बर' मेजरावहाय जोबोरैनो बे कुइसना गोनां आरो ना फार्स्टनि एम्फौ मोननायखौ मा बुङो होननानै बुङोब्ला बेखौ बुङो अजा बुङो आरो ना माथामबा माब्रै ओंखारो आरो ना अजाया नैबे गाबोन मोनसिगोन बेफोरो मोनजोबसिगोन आरो ना गाबोन एसे जारोम गोमो नुदों ना बेफोरो गाबोन मोनजोबसिगोन दिनै अजाया माथामल' ओंखारबाय आरो ना लोगोफोर आखायावनो लाथ'दों आङो थ' नायलांबाय थादो दैया बेखिनि आरो ओमफ्राय बिदै दैहांजेनदोसो आरो ना लोगोफोर नै बिदै दैजेनबाय ओमफ्राय बिदिनो नायलांबाय थादो लोगो नै लोगोफोर नायदो ओरैबायदि बुरजाथार नुदों ना लोगोफोर बेवहाय एसे खमसो नुदों आरो ना ओमफ्राय बेखिनिनि बिदैया जुदि दैयोब्ला ओरैबायदि बुरजा जागोन जोफोरानो नै खैथाबा दङ आरो ना लोगोफोर नै बेसेबा बुरजा खामानि जोआनो नै लोगोफोर नै गामसायाव होना दोनदों बे गामसाखौ आंनो दानायमोन सिगां 20 खान दादोंमोन बे गामसाखौहाय आं जेब्ला मेट्रिक होदोंमोन आरो ना ओमफ्राय मेट्रिक होनाय समावनो आङो बेखौहाय दादोंमोन बे गामसाखौ दासिमबो दङ आरो ना लोगोफोर बेसेबांबा बुरजा गासिबो ओंखारजोब्बाय आरो ना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जा हायो बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोननो अके बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो बिथांमोननिसिम once again thank you so much love you all take care bye bye